क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय फ्लाइं रुट इन्स्टिट्यूट अफ एयारलाइन्स एन्ड हस्पिटालिटी मेनेजमेन्टनिफ्राय प्लेसमेन्ट मोननो हानाय सागु फरायसा फरायसुलिफोरखौ बरायदों फ्लाइं रुट इन्स्टिट्यूटनि सामलायगिरिफोरा। मख'नो गोनांदि क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय फ्लाइं रुट इन्स्टिट्यूट अफ एयारलाइन्स एन्ड हस्पिटालिटी मेनेजमेन्टनि फारियै 5 फरायसाफोरा हादोर गेजेरारि थाखोआव रिटेल सेक्सनाव आरो 4 फरायसाफोरा पेन इन्डिया सेक्सनाव प्लेसमेन्टनि थाखाय सायख'जायो। दिनै प्लेसमेन्टनि थाखाय सायख'जानाय फरायसाफोरखौ क'क्राझारनि फ्लाइं रुट इन्स्टिट्यूट अफ एयारलाइन्स एन्ड हस्पिटालिटी मेनेजमेन्टनि सामलायगिरिफोरा बरायो। बे बरायनाय हाबाफारियाव क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि कम्पिउटार साइन्सनि गाहाय बिबुंगोरा फ्रान्सिस नार्जारिया बाहागो लायो। बेजों लोगोसेनो एयारलाइन्सआव खामानि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय फ्लाइं रुट इन्स्टिट्यूट अफ एयारलाइन्स एन्ड हस्पिटालिटी मेनेजमेन्टआ लानानै फैबावदों मोनसे मोजां खाबु। भारतजों लोगोसे जायखिजाया मिडल ईस्ट कान्ट्रियाव एयारलाइन्सनि रिटेल सेक्सनाव थिसनथाइ होनो थाखाय सेप्तेम्बर दाननि गेजेराव मोनसे रिक्रुटमेन्ट केम्पास लानानै फैदों क'क्राझारनि फ्लाइं रुट इन्स्टिट्यूट अफ एयारलाइन्स एन्ड हस्पिटालिटी मेनेजमेन्टआ। बे रिक्रुटमेन्ट ड्राइभनि गेजेरजों गासै 100 बिनायसाफोरखौ रिक्रुट खालामनाय जागोन होननानै फोरमायदों। बेनिखायनो गोसो गुदुं बिनायसाफोर एबा फरायसा फरायसुलिफोरा दानिफ्रायनो गाव गावनि मुंखौ क'क्राझारनि फ्लाइं रुट इन्स्टिट्यूटआव फैनानै रेजिस्ट्रेसन खालामनो हागोन। रेजिस्ट्रेसन खालामनाय एबा बिनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 8099554765 एबा 9394796813 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनो हागोन। बे समाव बड'लेण्ड रादाबनि गेजेरजों आबुं बाथ्राखौ मिथिहोदों फ्लाइं रुट इन्स्टिट्यूट क'क्राझारनि स्टाफ सोद्रोमाया। खुलुमबाय बयनिसिमबो हेसेटि मेम्बार अफ फ्लाइं रुट इन्स्टिट्यूट क'क्राझार। आं मोनसे बिग एनाउन्समेन्ट लानानै फैदों। बेनो जाबाय फैगौ सेप्तेम्बर 2025 आव मोनसे केम्पास रिक्रुटमेन्ट जानो थांगासिनो दङ। बे जाहैगोन एनि मिडल ईस्ट कान्ट्रि दुबाइ इनक्लुडिं दुबाइ कुवेट रिटेल सेक्टरनि थाखाय जागोन। बेनि थाखाय जोंना दा इन्स्टिट्यूटआव मोनसे रेजिस्ट्रेसन जागासिनो दङ आरो बेनि एज क्राइटेरिया जाहैगोन मिनिमाम 28 नांगोन आप टु 28 सिमा माने एप्लाइ खालामनो हागोन आरोना। ओमफ्राय क्वालिफिकेशना 10 पास एबभबानो जागोन। स' जाय एबा लाइमोनफोरा केन्डिडेट्सफोरा इन्ट्रेस्ट दङ इन्स्टिट्यूटआव फैनानै माने रेजिस्ट्रेसनखौ खालामफैनो हागोन। अनलाइननि गेजेरजों माबा प्रसेस दं जोंना माने स्क्रिनिं खालामग्रोनांगौ केन्डिडेटफोरखौ जेनेबा साम माने क्राइटेरिया दं आरोना। थ' फिजिकेलि फैनांगोन आरोना स्क्रिनिंनि थाखाय। बेनि उनावसो सिलेक्शन जायोबा बिसोरो केम्पास बे रिक्रुटमेन्टआव माने जिरायनो मोनगोन आरो। बे 9 जन स्टुडेन्टआ जोंना रिसेन्टलि बे रिटेल सेक्टरनि थाखायनोमोन इन्टारभिउआ जानानै थांदोंमोन। थ' बेहाय माने जोंनिफ्राय 9 जन साबा केन्डिडेटआ माने इन्टारनेसनेलनि थाखाय सिलेक्शन जादों। साबा केन्डिडेटल' थांखादोंमोन जोंना इन्टारभिउआव आरोना इन्टारनेसनेलनि थाखाय। थ' गासिबो साबायाबो सिलेक्शन जादों। ओमफ्राय 4 माने पेन इन्डियाआवनो माने प्लेसमेन्ट जादों आरोना। स्टुडेन्टसफोरखौ जोङो बेनि थाखाय माने फेलिसिटेसन खालामदों आरोना। आरो दिनै जोंना मोनसे प्रग्राम खुंनाय जादों। बेनो जाहैबाय फेलिसिटेसन जाय प्लेस स्टुडेन्टस इन्टारनेसनेल आरो पेन इन्डियाआव मोनदों बिसोरखौ जों दिनै फेलिसिटेसन खालामदों आरोना। बेनि थाखाय जोंना बे प्रग्रामखौ खुंनाय जादों दिनै। आरो एज ए चिफ गेस्ट माने मिस्टार फ्रान्सिस नार्जारि HOD अफ कम्पिउटार साइन्स क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनियाबो बिथाङा जोंजों लोगोसे माने बेयाव नुजाफैदों आरोना। मोनसे गोजोनथाव रादाब क'क्राझार सहरनि साई मन्दिरनि साखाथियाव R&B र'ड वार्ड नम्बर 6 आव थानाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझारआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोनसे सनानि खाबु। आथिखालनि बादायलु मुगायाव नोंथांखौ साख्रिनि थाखाय साखाफारा खालामनो ब्रह्मानन्द ITI क'क्राझारआ गासै 5 भकेशनेल कर्स लानानै फैदों। आरो बे 5 भकेशनेल कर्सफोरा जादों इलेक्ट्रिशियन कर्स 2 इयार्स कर्स, स्टेनोग्राफि 1 इयार कर्स, COPA कम्पिउटार अपारेटिं एन्ड प्रोग्रामिं एसिस्टेन्ट 1 इयार कर्स, बिउटि एन्ड वेलनेस 1 इयार कर्स, सिविं टेक्न'लजि 1 इयार कर्स। बिउटि एन्ड वेलनेस आरो सिविं टेक्न'लजियाव नोंथाङा बेसेन नाङै मुं थिसननो हागोन। ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव हाइलि क्वालिफाइड फेकाल्टिस दं आरो 100% जब एसिस्टेन्ट। बेजों लोगोसेनो बेयाव फ्लेक्सिबल क्लास टाइमिंनि खाबुबो दङ। बेयाव CIPET, टुल गुवाहाटी बायदि नेशनेल इनस्टिट्युटफोराव एजुकेशन टुरनि थाखाय लानानै थाङो आरो रेलवे वर्कशप बङाइगाव APDCL बायदिफोराव इन्टार्नशिपनि थाखाय दैथायहरनाय जायो। आबुङै मिथिनो थाखाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव थांनानै एबा 9101325849 एबा 86386832443 मबाइल नाम्बाराव कल खालामनानै सोलाद लानो हागोन।